हेलो हाय खुलुमबाय माबोरै दं नोंथांमोना मोजाङै दंना पुरना भिडिअ आरो 2023 नि अक्ट'बरनि आरो बियो ओमफ्राय मेरि माथि मेरि देश कलेज यात्रायाव थांदोंमोन नालाय जोङो ओमफ्राय बेवहानो दिल्लीखौ जों आथिंजों बेरायबाय आरो फाइनेलि ओमफ्राय जोंफोरबायदि दुखिया मानसिया बेफोरबायदि जायगायाव फैनाया बिराद खाफाल नांगोन होननाय बायदिसो आरोना थांनोबो हाया फैसा खावरिबो गैया नालाय ओमफ्राय नै बिथिंगालै बिफांफोरावहा बेबायदि लाइट होनानै दोनदों आरोना जा समायना नांखायो आरो हरावहा जोंबा ओमफ्राय बिथिंगालै बिफांफोराव गासैयावबो होखाजोबदो आरोना ओमफ्राय नै बिबारफोरबो गायना दोनदो बेबायदि समायना नाङो हरबा मानिया बांसिन ओमफ्राय जों माहा फैदों होनबा मोनसे शपिं मलाव फैदों आरोना ओरैनो बेराय मोनफैबाय आरो ओमफ्राय हाबना नायनोसै थु होननानै जों हाबबाय आरो बेयावहा ओमफ्राय नै बिबारफोरखौ बेबायदि होना दोनदो आरो ओमफ्राय थांनाय लोगो गेटआवहा बेबायदि बेगखौबो चेक खालामदों मानसिखौबो चेक खालामदों आरोना ओमफ्राय फ्लाइटआव गाखोनाय बायदि मोनदोंहाय बिदि चेक खालामनायखाय ना डाइरेक्ट खुलायलायदों आरो जोङो ओमफ्राय बिथिंगालै जों बेगखौ हरबाय हरनानै नै बिथिंगालै जा लाक्जारिखा आरोना ओमफ्राय नै बे जारा मोननो आरो मला गावबा गाव दङ आरो बेयावहा ओमफ्राय नै गस्लायाबो जा मोजांखामोन जोंफोरबायदिया नायनोनो हाया आरो बेयावहा 7,000 नामामोन आरो जा लाक्जारिखा आरोना ओमफ्राय बिथिंगालै फैबाय आरो जों फैनानै बेयावहा आयनाखौ नायाब्ला बोरै जानो लाक्जारिनि आयनाया माबायदि जायो होनना नायना नायदों आरोना ओमफ्राय नै बिथिंगालै लोगोफोराबो नायदों आरो गावबा गाव ओमफ्राय नै बेफोरबायदि बे सेन्देलखौ बेसेबां मिथियोना 4,990 आरो बे सेन्देला ओमफ्राय बेबो 2,550 थाखा आरो बियो ओमफ्राय नै बिथिंगालै बेफोरखौथ' जोंनियाव खमाव मोनो खोमा न' बेहा 170 185 190 200ल' आरो स्टार्ट आरोना ओमफ्राय बेबा बेसेबांमोन आं बेनि दामखौ नायासै मोनजानायबा जादोंमोन बेखौ नै गाइस बे बेसेबां मिथियो 4,500 बेसेबां मोनहैयो बेयो 11,000 आसरित मोनबाय जोङो बेखौ 11,000नि सेन्देल होननानै माबायदि कुवालिटि जागोन आरो बेना ओमफ्राय नै बिथिंगालै मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालाम बेखिनियानो